बर'नि सेंट्रल कमिटिनि वाइस प्रेसिडेंट डा कृष्णकांत दादानो बो बुजाखाखौ हायब्लेना आंबो नुखा बो बुजाखा और सोशल मीडिया थ्रू और बो हॉस्पिटल स्टेटमेंट माने आंबो नुखा बो बेदो नुरखा बो ताव साका या मास्टरमाइंड खलाइबै त्रिपुराव थानि बरक रक बनम बुरखौ हाय सायदे बाबो मास्टरमाइंड खलाई बो बुरा हनै फल्स एलिगेशन जे स्टेटमेंट रमानी अबरफ किन्तु ठीक नों मास्टरमाइंड बर' नायरखनि साव सबाबुखा नों बनि प्रुफ मारनाय बिले अब तो असय नों त्रिपुराव थानो भेरि तो साया नों जदि प्रमाण साखी सबुत सहकारे नों त्रिपुराव थाबु हुंखाके नों प्रमाण रदि किन्तु असय सिंसिनि बरंन सिनि ताखौ डा कृष्णकांत न सिनि त्रिपुराव था कर्मी रक बुयु हुनु अवसं गसिना दया बावनो प्रमाण नै खुनुदि सिनि युथ बयां थांबा आपो जों सिनि सांबाय सिनि पार्टी सांबाय जत बेस्ट सिनि और सिनि युथ थांगै सिनि कर्मी रक थांबना बुय दं हांखाके बो प्रमाण सहकारि रहबै जोंनो फाफा के सालांथों जोंनो रोय फालांथों सिनि कर्मीनो सबा बेनि सामथांबनि पर ओ सिनि पार्टीनि कर्मी फानो जोंबनो कठोर शास्ति रहनि गसिनि दायित्व ताको बुकर हायनि बागै आं तै बेसानि मुसु जे आईपीएफटी नि विभ्रांत कतिपय युवक रक सिनि पार्टी अफिसो हासङै सिनि हाबुवाग्रानि पिक्चार बर हिंसा खायो जे जुता रगराय ओहाय खायमानि अब सारानि आं किसाफोरनि इन्टारेस्ट करिखा किन्तु मा साव समयो जों जे हानि बुवाग्रा हनै सन्मान नय तो मानि बनस ओ हानि बुसा बुवाग्रानि बुसा मिसि बुवाग्राना असन्मान खायका जे व्यक्ति असन्मान खायनाय बनि याक्ला बिरानाय बनि मुखां बुवाग्रानि मुखांगो बुवाग्रानि पिक्चार आसुगि माइचानाय ओ विभ्रांत व्यक्ति बनो त्रिपुरा गभर्नमेंटनि निरापत्ता पुलिस कर्मी रक हयगिनि बिसिङनो अरेस्ट खायबै बनि जे आइनत दन्दनीय रवानि तंमानि रवानि इंथों पानिशमेंट रवानि इंथों तारपर सिनि जेते कैसा सिनि कर्मी रनि ऊपर तब आईपीएफटी फल्स एलिगेशन सासावै सिनि कर्मी रगनो जे केस खायतमनि अब टोटली बन्द खायथों जों सिनि ताखौ आईपीएफटी नि लीडर्सनो जों करेनि मुसुबो जे फल्स एलिगेशन जदि निरो कयेक दिन बिषय उद्र खायनाय हांके जेन कंप्लेन लेटर रमानि केस खायमानि बनो उद्र खायनाय हांके लाइक हमें मारो सिनि सोशल मीडिया फ्रेंड्स करनो जों सारि जरावनो मालायु सिनि को कसानानि जरा निरो यासाक माबाय लम खामहाय थांनाय 22 तारिख ना 22 तारिखो जे आईपीएफटी नि विभ्रांत कर्मी र बरक 22 तारिख जे ऑल त्रिपुरा स्टेट नि एरिया न स्ट्राइक नै जाखमानि भन अबन सिनि त्रिपुरामा थासंबो टोटली सन्मान नयनो पालायखा हेदेबा बनि परेबो आईपीएफटी सिनि त्रिपुरामा थानि पार्टी पिसो हावै बर सिनि पार्टी पिसनि दरजार तालार लाउलक सबाय हावै रुमो सिनि बुवाग्रानि पिक्चर्स मोताहैलाय सन्मान नयतो माने सिनि बुवाग्रा हानि बुवाग्रानि पिक्चर नम्बर बिलाइखे बर मुखां सुबायखा अपमान खालायखा बुवाग्रानि मुखाङाव बर'नि याक्लाब्रक बेरावैनो बर' इच्छायनो फट' रक्ति सालायै भाइरेल खायलायखा दैबो बुवाग्रानि फट'बो खरकशास्त्राय आतंकुत्तसराय ब बुवाग्रानि फट'नो आसगै जुता बेरावै माइसा जाख्लायनो बर' पुरा पिक्चार क्लियर जोंनो मेसेज सका जे त्रिपुरामा थानो जों सन्मान रया नोंनि बुवाग्रानोसो मानि नामैया हानि बुवाग्रा हनै तब तबसिबले हेदेबा हानि बागैनो बर' जे थानाय 22 तारिख बर' स्ट्राइक खायमानि दिनो जेबाबे बेहायनि खलाय बर' सिनि पार्टी अफिसाव हाखा सिनि पार्टी अफिसाव हावानि बर' बियां आइनो बर' खमता तंबा सिनि पार्टी अफिस दरजा खिखन खुला तंग तो बर' हावानि अधिकार गरिबले नांखांखे बहुत नांगमानि समयो जों सिन नांखांखे बर' उसिमालायनि बर' सिनियर फायमानाय अब बुजापुरानि माध्यमे किन्तु कुनो नलै सारा सिनि पार्टी अफिसाव बेहायनि बागै बर' एंट्री हावै सिनि पार्टी अफिस बर' सिनि बुवाग्रानो ब्लाइके अपमान खायखा बनि
बागै नो जों बरनो डिक्टार खायो निंदा जानांगौ जाहाथे नेक्स्ट भविष्यतआव जोंनि ताखौ IPFT song sini kuno ti pramothani patok sho ha songoi de omhai ta khaileng sung karon borono sung sini takho hunaino sung forgive khairokha ma brokha boishota te omhai tang tongorogu hiaba sung mi afro kutal khobor khuna pika boroni borok IPFT ni kormi ro kotipai kormi ro sini participation beini babe hawoi বিভিন্ন রকম ভাঙচুর খাইবো আগ্রানো অসম্মান খাইমানি পরে শাসি বরনি সেন্ট্রাল কমিটিনি ভাইস প্রেসিডেন্ট ডা কৃষ্ণকান্ত আনি দাদানো ব বুজা খাতু খাইবে না আংবো নুখা ব বুজা খা অর সুমা সোশ্যাল মিডিয়া নি থ্রু অর ব হসপিটাল স্টেটমেন্ট মানে আংবো নুখা ব বেদন রক বজা ব তাও সাকা ইয়া মাস্টার মাইন্ড খাইবই ত্রিপুরামো থানি বরক রক বনম বুরক হাই সাইয়াদে বাবো मास्टर माइंड खलाइबो बुरा हुनै फल्स एलिगेशन जे स्टेटमेंट रमानी अबर किन्तु ठीक नों मास्टर माइंड बुरा नाय रखनै साव सबाबुखा नों बन प्रुभ मारनै बिले अब तो असय नों ति प्रमाण थाना भेरि तो साइया नों जदि प्रमाण साक्षी सबूत सहकारे नों ति प्रमाण थाबु हुंखाके नों प्रमाण रदि किन्तु असय सिंसिनि बरंग न चिनी ताखो डा कृष्णकांत न चिनी ती प्रमाथा कर्मी रक बुयु हुनै अवसं गसि नागया बवन प्रमाण नै खनोदि चिनी युथ बुयां थांबा आफ्रो जों चिनी सांबाय चिनी पार्टी सांबाय जत बेस्ट चिनी और चिनी युथ थांगै चिनी कर्मी रक थांबना बुय दं हांखाके ब प्रमाण सहकारि रहबै जोंनो फाफा के सालांथों जोंनो रयनो फाइलांथों चिनी कर्मिनो सभा बेनि सामखांबनि पर ओ चिनी पार्टीनि कर्मी फानो सोंबनो कठोर शास्ति रवानि ओ चिनी दायित्व ताको पर हायनि बागै आं तै बेसारानि मुसु जे IPFT नि विभ्रांत कतिपय जुबक रक चिनी पार्टी अफिस हासङै चिनी हाबुवाग्रानि पिक्चार बर हिंसा खायो जे जुतारो प्राय ओहाय खायमानि अब सारानि आं इसाफोरनि इन्टारेस्ट करिखा किन्तु मा सावो समयो जों जे हानि बुबाग्रा हानि सन्मान नय तो माने बनस ओ हानि बुसा बुबाग्रानि बुसांनि सिबो बुबाग्राना असन्मान खायका जे व्यक्ति असन्मान खायनाय बनि याकला बिरानाय बनि मुखां बुबाग्रानि मुखांगो बुबाग्रानि पिक्चार आसुबि माइचानाय ओ विभ्रांत व्यक्ति बन त्रिपुरा गभर्नमेन्टनि निरापत्ता पुलिस कर्मी रक हयक दिनि बिसिङनो अरेस्ट खायबै बनि जे आइनत दन्दनीय रवानि तंमानि रवानि इंथों पानिशमेंट रवानि इंथों तारपर चिनी जेते कैसा चिनी कर्मी रवनि ऊपर तब IPFT फल्स एलिगेशन सासावै चिनी कर्मी रवनो जे केस खायतोमनि अब टोटली बन्द खायथों जों चिनी ताखौ IPFT नि लीडर्स न करेनि मुसुगु जे फल्स एलिगेशन न जदि निरो कयेक दिन बिषय उइद्र खायनाय यांके जेनरल कंप्लेन लेटर रमानि केस खायमनि बर न कोनो उइद्र खायनाय यांके जों बाहाय नों अन स्टेप नावानि भावनुं थांनाय कारण बरमनि एकटा धैर्यनि सीमाना दं जों चिनि कर्मिनो अमायके फल्स एलिगेशन केस खायदै दंमैया जदि नों केस खायनायके ब चिनि फानों थों नों प्रमाण रमा खाके बस्तु आउट्स खायनाय पार्टीनि टेके अब बुबाग्राबो साइट दं चिनि टिप्रा मथानि कोनो कर्मी जदि कोनो व्यक्तिनि ऊपर बेनि बाबे याक सखां खाके पार्टीनि लगे लगेनो सस्पेंड खायबो दं प्रमाणबो नों दं आरो जोंबो खायनो हायसै बबो लेभेलनि लिडार दं ब लेभेलनि वार्कार दं सामया हायनि बागैनो जों पुलिस कर्मीनि ऊपरावबो जों अनुरोध खायो चिनि जे पार्टी अफिस हासनि विभ्रांत कतिपय राय दं जे चिनि पार्टी अफिस बांचुर खायमानि ओ थाइबलं जमातिया देंखुन थाइबलं जमातिया न कय दिन बिषयनो रवै आइनि उपयुक्त शास्ति रवानि बाङै आर जे IPFT नि मथारनो बुसुं करेनि मुसुगो IPFT लिडर्स न जे बर चिनी कर्मीनो फल्स एलिगेशन खायतोमनि बरबो टोटली स्टप फाइनिंग थों नांखांके जों बाहायनो जेबाबे बर सुंनो बेनि खायो जों बन स्टेप दानि बाइक दं थांनाय आसु टक सावनि चिनी रेनि प्रेस मीट बन्द गरनो टक सारैनि चिनी कनो पाइरखा ब्लाइ ब्लाइके हामबाय नांखांके लबे टक